पाठशालायाव फैदोंमोनलै लोगोफोर मोनाजोब्बाय मोनाबाय हारसिं रावबो गैया नै मोनायाव पाठशालाखौ बोरै नेनाय पाठशालानि मोनाबिलिनि लांफैदोंबो लांफैनायानो मोनफैला बे आगोलाव जाबाय 400 सिदा थांनांगोन आं दा पुलिस थायो बिदि थांनाय जासिगोन बेखौ थांबा बजालि कलेज दाबोलै गैला सिदा गथा मागोन जाबाय थाबाय खोमसिदो स्टेसनाव थांनानै थाहैनोसै दसे स्टेसनाव जाखाहैगोन 400 दा बारबोबाय दा थाबायगासिनो स्टेसनखौ सिदा थांजोब हारसिं रावबो गैया खोमसिथार स्टेसन मोनबाय दा एसेनो खिन्थु मोनाबाय आरोखि लाइट गैयाना स्रां नुवासै सिंखै नुबो लाइट दङ ना पाइप हर नंगौ दायो बिदि मोनाबा दसे जानांसिगोन आरोना बावसिनाखि जायगायाव हारसिंबो थानो दखानफोर थाङो उरुवा जायोना बेयाव थाबा एसे सेफ जायो ओंखायनो नोंसोरबो देनां बबावबा थांनानै एसे हर जायोब्ला स्टेसनफ्राव था खाथि जायोब्ला मोजां जायगा नायना थाना नोंसोरो खिन्थु आंहा दिनै बेवहायनो बेस्ट मोनदो ओंखायनो थानोसै आङो स्टेसनाव दसे जनानै स्टेसन सिं नै स्टेसनाव इदि हाबनांगौ सिङाव हाबबाय नै सिङावबो एबा एसे आखाइ सुनि र' दङ नारना नांगोसै दैयानो दं गुदुं जादों एसे सुबाय आरोना माबा सुनानै ट्रेन गंसे लाखिना दोनदो खिथिनो नाजादोंमोन ना नुग्रा दखान लायदो नै बायनो मोनगोन नै नावल' सोरांजा माबा बेखि थांबा क'क्राझार मोनहैगोन आरो नैबेखि थाङो गुवाहाटि जोङो खोमसिबो जाबाय एख' नुला नोंसोरो बाय आरो बिदिनो सापर्ट खालामबाय था गोदान भिडिअ मोजां भिडिअ नोंसोरनि गेजेराव लाबोनो नाजागोन भिडिअफोराव माबाफोर गोरोन्थि दंब्ला एसे कमेन्टआव बुजायहरदो थ' बेलेग सासे लांफैबाय आंखौ दा थांनोसै आङो थ' ब्लगखौ बेरायनो दोनथ'नोसै थ' बिदिनो सापर्ट खालामबाय थादो गाइस थेंक इउ स' माच दसे नायनायनि थाखाय बाय